खुलुमबाय लोगोफोर दिनै साफात कलम दानहोदों आं नोंथांमोना नायनानै लादो खोख्लैगासिनो दं बैथिंबाय दानबोबाय आरो आधा बिगासो दानखांबोबाय बिराद गाजा गाजा डायलग होयोलै बिगा 1600 बिगा 1600 लाबाय दानग्राफ्रा माबायदि मोनदोंलै जा नोंसोर आरो आं बोरै थगायनो दे नोंसोर जेखौ लादों आं बेखौनो खोन्थाबाय आरो बारा खोन्थालायनो होयो गिदों बिसोरो दाननांगौ दं एसे बुरजायानो ओरैजाय दैथाम बेखौ दानजोबनांगौ आरो ना ओमफ्राय बिथिंनिफ्राय दानबोगासिनो दं दा दिनै फार्स्ट कलम दानाबाबो बिलाइया मोजां ओंखारा माने बान्दि जायो थाबनो बेनिखायनो दाननांगौ जायो आरो फ्रेमबो जानो नागिरा गोलो होस्रोलायदों नै दा 1600 मोनलांगोन नालाय बिगाया बिगाया बारा गैया आराय बिगा 3 बिगा हमना ला 3 बिगा दाननांगौ दं जोंनिजों मानसिफ्रा ओरैनो थाया दे बिलाइ सोनाय समाव बिलाइ सोबाय बिनिफ्राय दा बिलाइनि सिजोना जोबलायबाय नालाय दा कलम दाननायाव हाबलायबाय आरो कलम दानलायबाय ओरैनो थाना मालाय राङा बहा फैनो ना खरसा जानायनि खोथा दं खरसा खालामनो रांखौ बबेनिफ्राय मोननो ओरैनो थानानै बेनिखायनो लागावजोबो जोंनि सेंग्राफ्रा सब बेस्थ' ओरैनो थाया रावबो लोंना जानानै माने समखौ ओरैनो बेकार हेगार हरा आरो जोंनिया गासैबो खामानियावनो गोजा लोङो लोंनायालाय समाव मोनाबिलिफोरावहाय न'फ्राव थांनानै एसे मोदोमफोरा सागानायनि लोङो आरो लोङाबो नङा खिन्थु ओरैनो थाया आरो जोंनि मानसिफ्रा बिलाइ सिजोन जोबनाय लोगो लोगोनो कलम दाननायाव हाबलायबाय आरो बिलाइ खानो सम जायोबा बिलाइयाव थांलायबाय बिलाइ लानायाव बिलाइ सोलायबाय बिलाइ खालायबाय बेफोरबायदि आरो बिस्राबो गासैबाबो बागान दंखाजोबो गावबा गावनो सोब बागान गोनां गोजाखा आरो स' बेखिनियानोसै दिनैनि सुंद' आपडेटआ